क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय दुलिगाव इउएन एकाडेमिया खुंगा 17थि बोसोरारि फरायसालि रंजाथाइ फोरबो खुंफुंदों। नंगौ, इउएन एकाडेमिनि गाहाय फोरोंगिरि नबनीता ब्रह्मनि दैदेननायजों बे मेलखौ आफादगिरि बिबान लाना बेखेवना होयो बिभीषण ब्रह्म बिथाङा। मख'नो गोनांदि बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो डक्टर बनबिना ब्रह्मजों लोगोसे गुरुदेव कालिचरण ब्रह्म फरायसालिमानि गोरायुं धनराजन लाल बिथां आरो बर' थुनलाइ आफाद आरो बर' समाज आफादफोराबो बे मेलाव बाहागो लायो। लोगोसेनो फरायसुला फरायसुलिफोरनि बिमा बिफायाबो बे मेलाव नुजाथिफैना मेलखौ जाफुंसार होफैयो। डक्टर बनबिना ब्रह्मआ गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों नायनि। पर्बतजरा इउएन एकाडेमि दुलिगाव बे फरायसालिनि स्पर्ट्सजों लोगोसे ओमफ्राय बाहाय एनुवेल स्पर्ट्सजों लोगोसे माबा लादों अपेन सेसन लादों। जोङो माखासे लाबोदों जोंनि हांख्रायनाय बायदि आलासि बिथांमोना नुजाफैदों आरो गथ'नि गार्जेन बिथांमोनाबो नुजाफैदों। बिथांमोनखौ जोङो सामलाय आफादनि जानानै बावनाय जायो आरो बिथांमोना दिनै नुजाफैनानै एसेबाबो सुबिदा होनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ बरायबाय आरो धन्यबाद होनाय जाबाय। दा इउएन एकाडेमिखौ जों बे दुलिगावआव गायसननायनि मेइन थांखियानो जाहैदोंमोन जे बर' मिडियाम बिमानि रावजों फरायनानै जाहाथे जोंनि गथ' गथायफोरनो राफोद सोलोंथाइखौ होनो हायो आरो मानब सम्पद दानो हायो। बे बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो दुलिगाव इउएन एकाडेमि बेखौ गायसननाय जादोंमोन। दा गमामायैनो बे फरायसालिखौ दैदेननानै जोङो जोबोद रंजानाय मोनदों। मानो होनना बुङोबा जोंनि बे थिफ्राय एलेकायाव जोंनि बे फरायसालि बायदि मोजां रिजाल्ट होनो हानाय दासिमबो गैया होननानै बुंजायो। मानोना जोंनि बे फरायसालिनिफ्राय जेसेबां मेट्रिक आनजाद होनानै थांबाय दिनैसिम 3 बेस्ट नङा 3 बेस्ट जाबाय। मोनफ्रोमबो बेस्टआव बेबायदिनो फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजननि अनगा थार्ड डिभिजन गैया आरो साफ्रोमबो गथ'फ्रा मोनब्रै सयथा लेटार लानानैबो पास खालामनाय रेकर्ड दङ आरो सेकेन्ड डिभिजनाव पास खालामनाय गथ'फ्राबो लेटार मार्क मोननानै पास खालामनायनि दा बे बिथिङाव जोङो खुबै सेटिसफाइड आरो जोङो गथ' गथायफ्रा जाहाथे बेवहाय फरायनायजों लोगोसे गाव गावनि आखल आखुखौबो दानानै लाफुंनो हायो। आखल सोलोंनाय खामानि मावनाय बायदिसिना बिथिङाव जाहाथे गथ'फ्रा आखा फाखा बेफोरखौबो फोरोंनाय जायो आरो बेनिफ्राय माखासे क्लासनि अनगायै जेमन इंलिश स्पिकिंखौ बेखौ फोरोंनाय जायो। दा बे बिथिङाव जोंनि गथ' गथायफ्रा बुंनो थाङोब्ला अल राउन्ड डेभेलपमेन्ट बेखौ गासिबो मोनजोबनो हायाखैबाबो खिन्थिबाबो एसेखौ मोनगोन। दा जों मिजिंथियो जोंनि गथ' गथायनि गार्जेन बिथांमोनखौ जोङो अरायथा लुबैगासिनो दङ आरो दाबो खावलायगोन जाहाथे बिथांमोनहा गाव गावनि गथ' गथायफोरखौ जोंनि बे इउएन एकाडेमियाव एडमिसन होनानै गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायाव हेफाजाब खालामो बेखौ जोङो अराय मिजिंथिगोन आरो बिथांमोनखौ बेसेबांसो फरायसालिफ्रा दङ दिनै? दा बाथ्राथ' दुखुनांथाव जोंनि बर' मानसिफोरनि जेनाखि जनसंख्या सुबुं सानखो बियो खमायनायनिफ्राय खमायलांगासिनो दङ। जोंनि न'खरफ्रा फिसानिफ्राय फिसा जालांगासिनो दङ। न'खराव सासे सानैनि अनगा गथ' गैलिया। दा बे बिथिंनिफ्राय जोङो बे एरियानिफ्राय बोसोरसेयाव बारा बुरजा बुरजा गथ'खौ जों मोननो हायाखै। 19 जन 20 जन 15 जन गाहाम जायो। दा बेबायदिनो जोङो नार्सारिनिफ्राय आदि करि क्लास 10सिम गथ'फोरखौ सल्पमुख एखमबा 200नि खाथि जायो। दा देग्लायहाय टटाल
हस्टेलार आरो आउटसाइड गासै 150सो फरायसा जोंनि बे फरायसालियाव फरायगासिनो दङ आरो बे फरायसाफोरखौ लानानैनो जोंनि बे दुलिगाव UN एकाडेमिखौ लेटार मोनफ्रोमबो आरो जोंनि बर' बिजोंजों फोरोंजानाय मोनसे आंनि अनजालु अनजालि फरायसुला फरायसुलि आरो बे अनजालु अनजालि फरायसुला फरायसुलिनि बिमा आरो बिफा आंनि थाखाय UN एकाडेमि मेनेजमेन्ट आरो माने 11 एनुवेल कनफारेन्स फरायसुला बोसोराव आरो गार्जियानफोरखौबो बे स्कुलनि एनुवेल उइक जायो बेनि सेलिब्रेशन ini mula bari kota Dupat Tesi. Juga di yang dah sejagai jenai. Juga sejajar result di bagi se development lah pada kota penima tu se mazang saya lah. Nanti nisoi saya je UN Academy विशेष करी बेहाय जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनि गार्जियान बिमा आरो बिफा दङ बे गार्जियानफोरखौ आं खावलायनोसो लुबैदों 8 बोसोरसिम मोननै स्कुलाव परीक्षा बर्डनि मेट्रिक परीक्षा बर्डनि चेयारमेन जाबाय थानांदों चेयारमेन जाबाय थानांनानै आंनि बे जोंनि ओनसोलनि फरायसुला फरायसुलिफोरनि आखल आखु आरो जोंनि गेजेराव बे फरायसुला फरायसुलिफोरनि बिमा बिफा गार्जियानफ्रा मा बुङो मा बुङा आंनि खोमायाव हाबबाय थायो टिचार्सफ्राबो नाम्बार गाबोन जोंनि रायनाय बायदि जागोन बुंनाय बायदि जागोन दा बेखायनो आं खावलायनो लुबैदों गथ'खौ दानायाव बिसेस करि गार्जियाना गथ' गथाया माबायदि फरायदों बोरै सोलिदों बेखौ मोजां रोखोम नायनानै गथ'खौ इंराजिनि नाथाय आंनि गियानाव आंनि खोमायाव हाबफैनाया बेनो गावनि जे मेट्रिक परीक्षा होखांनायनि उनाव जखन रिजाल्टआ होबाय